कार्बि आंलं लाहिनाव मोनसे गल्डेन जुबलि प्रग्राम जादों आरोना थारमाने जों बेहाय फैदों बायदिसिना होमबा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दानि सिख्लाफोरा मोसाखांबाय आरोना मोसानायाथ' ओमफ्राय जों देखायलांबाय थागोन होमबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना फैनानै बोरै मोनदों खबरा बोरै मोनदों मिथ' फैनानै मोजां जादों ना दे আমার ভবিষ্যতের ভাল মানে ঠিক করে দেবো মানে লিডারশিপ যদি আমি দেওয়া মনে হয় বা আজি মনে হয় তেতিয়াহ'লে আমি তেওঁ এনেকৈ নহ'ব নিৰ্মাণ কৰিব লাগিব এনেকুৱা মানুহ আৰু আমি সকলোৱে জানো ব্যক্তিত্ব নিৰ্মাণৰ কেন্দ্ৰ হৈছে আমাৰ नैबे हटेलाव जाय जाय जानो गोसो दं फैबानो जाबाय आरोना गाइस बिराद बरिया बरिया सङो आरोना बेहाय जोंहा बे बिथांनि आरोना जाय जाय जानो गोसो दं फैबानो जाबाय आरोना बे हटेलाव गाइस थांसै आरोना जोंहा थारमाने नांनानै जों फैखांबाय फैनानै जों थांसै आरोना जाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना थारमाने जोङो फैनानै फैखांबाय दा जोङो थांसै गाइसफोरा नायलांबाय थाबाय जाबाय आरोना जागोन आरोना बयबो नायबानो जाबाय मोजां मोजां भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना लोगोसे खांख्राइफोरा दाबाय होबानो जाबाय आरोना गाइस एकदम नै थलै थलै दं आरोना जानि बाइकआव गोलैबायनो बोरै गोलैगोन मिथिला आरोना गाइस बोरै गोलैदों एसे लोंनासो गोलैयो खोमा मिथिला आरोना दा जों थांसै आरोना गाइस লৈ পেলাই নহয় বৰ্তমানৰ কথাটো নিশ্চয় আপোনালোকে আলোচনা কৰিছেই কিন্তু ভৱিষ্যতৰ কথাও আপোনালোকে চিন্তা কৰি পেলাই প্লেনিংবিলাক কৰিছে বা আপোনালোকে পলিচিবিলাক কৰিছে তো ইয়াৰ কাৰণে এই শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যাতে 100% লিটাৰেচি ৰেট আমি যাতে কৰিব পাৰোঁ আমাৰ সৰু সমাজ कार्बि आंलं मोजांसिनलै गोन्दा हरदो एसे सिख्लाफोर कार्बि आंलंनि नै कार्बि आंलंनि सिख्लाफोर कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि सिख्लाफोर बिथांमोनाबो आलासि जाबायदों आरोना सिख्लाफोर আৰু আমি সকলোৱে জানো ব্যক্তিত্ব নিৰ্মাণৰ কেন্দ্ৰ হৈছে আমাৰ